एनिथिं एमजे फंबायनि पस्टखौ आङो नुनानै आंबो कमेन्ट होदोंमोन जेनेबा पस्टजों आंनि फट' प्रफाइलजों मानो बेफोरबायदि होलायनांगौ होनाङा फंबाय नोङो आंनि बेफोरबायदि माबाखौ नोङो डिलिट खालामबानो जाबाय। खुलुमबाय रायजोफोर बे समावहाय जोङो नुनो मोन्दों आरोखि ना एनिथिं एमजिजों ओमफ्राय उषा रानि बसुमतारीजों माने कमेन्टखौ लानानै माने एसे बेले बेजे सोमजिदों आरोखि ना। माने उषा रानि बसुमतारीया दाख्लै भाइराल जानाय समाव एनिथिं एमजिनो माने कमेन्ट लिरदोंमोन आरोखि ना। मा कमेन्ट बेखौ आं नायनो थाङाखै, नोंथांमोना नायनो लुबैयोबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव थांनानै नायनो हागोन। उषा रानि बसुमतारीया बुंदों आरोखि ना माने एनिथिं एमजिया माने गावनि कमेन्टखौ लानानै बिनि प्रफाइल फट'खौ लानानै माखासे पस्ट लिरनानै हगारदों आरोखि ना एनिथिं एमजिया। नैबेनो पस्टआ नोंथांमोना नायनानै लादो आरोखि ना। दा बे पस्टखौहाय एनिथिं एमजिया जे पस्ट लिरनानै हगारदों बे पस्टखौहाय दाननो खावलायदों आरोखि ना एनिथिं एमजिखौहाय बै उषा रानि बसुमतारीया। दा नोंथांमोना बिनि पेजाव थांनानै नायनो हागोन ना फुल माबाखौ नायनो गोसो दंबा आरोखि ना। दा बे भिडिअआ बिराद भाइराल जागासिनो दङ ओमफ्राय बिसोर सानैजों दान्थे बिथान्थे जागासिनो दं आरोखि ना लोगोफोर। बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ आङो लाबोनानै देखायफैनाय जाहैबाय आरोखि ना। नोंथांमोना नायलांदो बुजिदो बाथ्राया मा दं। दा आङो बे भिडिअखौ देखायनि बै उषा रानि बसुमतारीया मा होनदों नोंथांमोना नायलांदो आरोखि दै। नायलांबानो जाबाय, देखायलांसै। खुलुमबाय लोगोफोर, आंनि फेसबुक पेज नायगिरि नोंथां लोगोमोन। आङो मोनसे खोथा बुंनो सानदों जेन'बा आङो एनिथिं एमजे फंबायनि पस्टखौ आङो नुनानै आंबो कमेन्ट होदोंमोन। जेन'बा मानसिफ्राबो अनेक खोथा बुंदों नालाय आंबो बेखौनो बुंदोंमोन। आङो बिनि हिन्जावनिबो लोगो नङा, आं एनिथिं एमजिनिबो लोगो नङा, आं बिसोर सानैनिबो फल'वार्सबो नङा। आंनि फट'जों आंनि कमेन्टजों आं बिनि पस्ट होनायखौ आंनो लोगोफोरासो स्क्रिनशट मारि मारि खिथाहरदों। मानो होनोबा आं बिनि कमेन्ट होनायनि जाहोना माने आं हराव नायबाय थानायाव बिनिल' नुबाय थानायखाय आंबो जास्ट कमेन्ट होनोसै होननानै आं होदोंमोन आरो लोगोफोर। बेखौनो एनिथिं एमजे फंबाया आंखौ एसेबां बेबायदि आंनि पस्टजों आंनि फट' प्रफाइलजों मानो बेफोरबायदि होलायनांगौ होनाङा फंबाय नोङो आंनि बेफोरबायदि माबाखौ नोङो डिलिट खालामबानो जाबाय। आं नोंनि हिन्जावनिबो लोगो नङा, आं नोंनिबो लोगो नङा। जास्ट आं बुंदों नोंनि हिन्जावा दे सानसेखालि फैनानै बुंदोंमोन आंनि जबा आसामाव ट्रेन्सफार जाया। बे खोथाखौ आं गोसोआव दङ आरो आं बे खोथाखौ लानानै बुंदों आरो जेन'बा। आरो नोंदि CIT कलेज नामा बेयाव लाबोनो नागिरदोंमोन होनदों। नों बै समावनो नोंनि हिन्जावखौ नै आंनि हिन्जावखौ बेफोरबायदियाव आं जबाव आं माबा खालामनो नागिरदोंमोन, आंनि हिन्जावा फैयासै ना नों बेफोरबायदि फेसबुक पेजाव नोङो आं हिन्जावखौ इन्टारभिउ होनो नागिरदोंमोन, आंनि हिन्जावा फैयासै होननानै नों होनायमोनबाथ' रायजोआ मिन्थिगौमोन। दिनै नों आंनि सिगाङावल' बेफोरखौ बुंहरनानै मा जानो फंबाय। जेन'बा बेफोरबायदि गावजों गावनो बिदि कन्ट्रभार्सि जाबाय थानाङा फंबाय। जेन'बा आंबो नोंखौ सिनाया, फेसबुकाव जास्ट माब्लाबा आं नुयो खावब्लानो, आरो आं नोंनि हिन्जावनि फल'वार्सबो नङा नोंनिबो नङा फंबाय। आं बुंखाबाय दे नोंनि हिन्जावखौबो आं सिनाया। आं जास्ट नोंनि हिन्जावादि सानसेखालि बुंदोंमोन आंनो जबा आसामाव ट्रेन्सफार जाया, आं बेखौ गोसोआव दं। आरो आं नोंनि CIT कलेजाव लाबोदोंमोन ना मादोंमोन बेखौथ' आं मिन्थिया। नों बै समाव फेसबुक पेजाव बुंनायबाथ' रायजोफोरा मिन्थिनानै नोंखौ होननानै सानगौमोन। बेफोरबायदि आरो बेखायनो नोङो आंनि प्रफाइल आंनि कमेन्टखौ नों डिलिट खालामबानो जाबाय फंबाय। आं जेन'बा नोंसोर सानैनिबो फल'वार्स नङा, नोंनिबो नङा, नोंनि हिन्जाव प्रिथिनिबो नङा आरो। दा नोंदि दा मा कन्डिसनाव दङ, नोंहादि मा सोलिबाय दा मा केस सोलिबाय थादों नोंखौ गासैबो मिन्थिखाजोबदों। नों आंनि कमेन्टखौल' नों बेफोरबायदि स्क्रिनशट मारिनानै नोङो बेफोरबायदि पस्ट होनाङामोन आरो। नोंखौथ' दुनियानि मानसिफ्रानो दा गाज्रि रायहरगासिनो, गाज्रि बुंहरगासिनो। बेयावथ' आंल' बुंहराखै, बेयावथ' आंखौल' नों होनाङामोन बेफोरबायदि आरो। बेखायनो आं नोंसिनि दावरावआव मा जालायदों मा जालायाखै, नोंसोरहा मा हाल्ला जादों मा हाल्ला जायाखै, आं बेफोरखौबो मिथिनोबो लुगैया आरो आं मिन्थियाबो। आं बेफोरबायदि बारे फेसबुक पेजाव फैनानै बुंफैनाय नङा। आंहा फेसबुक पेजाव फैनाया बेनो लास्ट, बेनो फार्स्ट। बाय लोगोफोर। आरो आं बारा खोथाबो बुंनो रोंखाया लोगोफोर। आं बेफोरबायदि मालायफोरबायदि फेसबुक पेजाव फैनानै फटाफट बुंग्राबो नङा। आं जास्ट फेसबुक पेज क्रिएटार गोदानसो आरो लोगोफोर। आं बारा बुंनोबो रोङा। बेनो आरो आंनि बुंनांगौआ लोगोफोर।
एनिथिं एमजे फंबाया आंनि प्रफाइलखौ आरो आंनि कमेन्टखौ डिलिट खालामबानो जाबाय। बेनो आंनि रिकुवेस्ट।